दिनै जोंहा प्रथम 2026 to 2027 नि दिनै जों बेखेवजेनबाय दिनै जोंना नाटकआ दिनैनि बै रिहार्सेल जासिगोन आरो दिनैनि जोंना नाटकआ जाहैबाय मोनथाम दा बे नाटकनि नामा जाहैबाय आंनि लिरनाय हांमा ओमफ्राय मोनसेया बिसनि सिन्दुर ओमफ्राय मोनसेया दिदिनि बे जाहैबाय बिसनि सिन्दुर ओमफ्राय मोनसेया मा मोनथाय बायदिगाब मोनसेया मामोन नंगौ बायदिगाब औ बायदिगाब नैबे समाव नोंथांनि आखायाव जे पेन्डेलनि माबा मोनसे खबर फैबाय पेन्डेलनिया लासै लासै बुकिं जालांगासिनो दं मानो होनबा दा आरो फुजायाबो देग्लाय जोंहा अक्ट'बरनि 17निफ्रायसो स्टार्ट जादोंना दुर्गा फुजाया स' लासैनो जालांगोन आसा खालामो जोङो थांनाय बोसोराव जेरैबायदि बारा पेन्डेल मोनाखैमोन देग्लायहाय मिजिं खालामदों मोनगोन होननानै आसा थाबाय आरो रायजो राजानिफ्राय मेसेजआ बेनो आंनिफ्राय थियाटारखौ नायनांगौ बयबो अनसायलायनांगौ होनबासो जोंबो थांनानै थागोन माखासे आर्टिस्टफ्राबो थांनानै थागोन बेनो आरो कालसारखौ बयबो माने बजबनानै लानांगौ बिखेखकै आंनि मथे जोङो ओरै फिल्म लाइन सिनेमा आरो थियाटारखौबो अनसायनांगौ आंनि साननायाव मानो होनोबा दा थियाटार नायनाया बहुद खम जाबाय सुबुंफोरा बेखायनो नायोबा मोजां मानो होनबा जोंखौबो लाखिनांगोन रायजोफोरा एसामिसजों कम्पेयार खालामनोथ' हाखाया आरो बिसोरजों टाक्कर नांनोबा जोंबो बुहुत स्ट्रं जानांगोन आरो जोंना फाइनान्सियेला मोजां जानांगोन बेनिफ्रायसो जों एसामिसफोरजों टाक्कर जानांगोन आरो साउन्डनि बेलायाव नोंगौ किसुमान जायगायाव जायगानिबो मोनसे दग थायो किसुमान जायगायाव किसुमान फिल्ड किसुमान बाउण्डारि बेहाय थारमाने साउन्डफ्रा किसुमान माबायाव जानो नागिरा आरो दा आरो मालाबा टेकनिकेल प्रब्लेमाथ' जाखायोआनो सम सम